खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैहाय जों मोनाबिलियाव पिकनिक जानो थांगासिनो दङ गारियाबो नै फुरा लडखा ओरैहाय जोंना नै आदामोन दङ आदामोनजों लोगोसे जोङो मोनाबिलियाव थांगोन आरो पिकनिक जानो नोंथांमोननोबो एसे जा हायो एसे देखायलांनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोबाव पिकनिक जानो फैबावबाय नोंथाङाबो ओरैबायदि डेन्जार लानानै फैखादो आरो एकदमबारे बिखा मावग्लुबनो ओरैहाय नायदो नै ओरै आदामोनबो दं बिसोरबो पिकनिक जानो फैदों बिराद मोजां मोनदों गुसु दा बिदिनो सिखायगासिनो दङ रेडि खालामगासिनो दं नै बोसोर गोदाननि सानैजों दान्दिसे रंजालायनि लाजिनायखौ दान्दिसेब्लाबो दोनथ'थारदो जाहैबाय दैयाव आरो बिराद मोजां जिरायनानै थादों आं दैनिफ्राय एकदमबारे नायदो नै बै साहा नुहरनायानो जाहैबाय थांब्लानो नुसिगोन दिनैहाय पिकनिक जानो फैबावबाय आरो मोनसे दा नोंथांमोननो बेखौनो आं एसे शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौ लाबावनाय जाबाय